Tidak buruk tunggu. Buruk buruk deh. Buruk tunggu. Nak pemecah. Ang nung kong po sa sauta singo. David jo di pai na bo bi ka khai jong ka pai ha ka pai ka chang ba bai mi chi. 버러는 물 차나 파 사람 뭐라는 샤? 버러는 물 차나 파이고 봐. Sopra pra go, back, go, back, go, back. Sopra pra go, back, go, back, go, back. Sopra pra go, back, go, back, go, back. Sopra pra hoita go, back, go, back, go, back. Sopra pra hoita go, back, go, back, go, back. Sopra pra hi, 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 hi. Sopra pra hi, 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 hi. Sopra dalal hi, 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 hi. Sopra dalal hi, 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 hi. Sopra pra go, back, go, back, go, back. Sopra pra go, back, go, back, go, back. रामचंद्र गाने की भीड़ खाने है संगणों नांग्या नांग्या संगणों नांग्या नांग्या go back go back go back go back हमने तो डिविजन फाइनल निकाल का है ना कि सिंगर वो कैंडिडेट पे माला इफेक्टी कैंडिडेट के ताप कैंडिडेट के ताप बरो प्लेयर ले माला इफेक्टी कोई जुगता सुंगरों फाइनल फाइनल देखता माला इफेक्टी ता नी नॉक फाइया खाना करे नंबर है तो एमएलए ना एमएलए तो और चिन्ह कर्मी रो ना इफेक्टी ता कैंडिडेट के ताप फाइट वो बोलो नी ना कैंडिडेट और फाइट ले फाइट माला इफेक्टी है जी इफेक्टी Mandai kaje. Mandai fil khai. Mandai fil khai. Meeting khai. Jupung ko tam khai. Ang ko khai. Ang ko to yang meeting khai. Yang apa? कैंडिडेट तो तों खाजे नोर बीजेपी ने प्रचार खायो नों साइसी मान दं ले और कैंडिडेट दं नै उसां बीजेपी ने गारि बेन गुरियो और चिंताया वीडियो बड़ा को नों आक्रा पक्का सादि बीजेपी नि गारि बां नों नै बरो दं ना और बरो दुसो दं Burung bakar ko. या के वो बात Ya bakar saya. अब बात तो नहीं Sa bakar sa. Neng si bakar. Sa bakar. Neng si bakar. सब बात बीजेपी नि गारि kawin ko. बीजेपी ने गारि बीजेपी दल नि नको फैजा और Kena de. नि नको गारि फैजा Ang दोस्ता no example iwan. Ani ek kothay nangli abana sebon ba jebon ba but salai pro. CPM bai but salai pro bothang khulumuyo. Ek kothay nangli ए आको के खाने दाम गुल मासे ले आओ Ada apa deh? Tang jo apa deh? लोग का ने Go back go back रामचंद्र करता फायदे रामचंद्र करता फायदे बीजेपी ने फील खाने ने रामचंद्र करता फायदे
हामबाय मीडिया जों दिनै बार' रामचंद्र गाटनि दिनै जेम्स सारनि बागै दूर टू दूर फिल खाई दङ दिनै 28 तारिख 26 तारिख हर सपना मैडम नि नग डेविड नि नेतृत्वे गाड़ी 10टा फाइया हर अपन परे ब डेविड न लगिरी वै रसराज नगर राजेश देवरमा नग ब हर फायो तेन दिन का राजेश देवरमा 27 तारिख बिजेपी जयन देखा जों मन हायो रामचंद्र घाट नि बररक सपनानि दायित्वता मतमनि ब मानदायो चिनरनि हामजेक थांका आ हामजेक थांप्रो बन हर साल चिनि ताबुक जे बर्तमान कैंडिडेट जेम्स हपुं सापुं रिवै बन तिनि 19,000 वोट डिफारेंस जिदि वै तिनि कपाय खाय हजाक आ सपना साकाव खाय तम तिप्राम था सालो खाय तिप्राम था हर इंके ब बीजेपी नि रामचंद्र घाट गुरी फिल खाय दंगो जोंनो बिनि पारानि बिनि आमचाइनि बररक रिफिउ दुखाय जोंबो बिनि भिडिअ फटोस दङ जे उनको भाई डेविड भाई हिमै हर फिल खायमानि आबन बागै जों दिनै रामचंद्र घाटनि बररक सपनान गो बेक रामचंद्र घाट नों ता फायदे नों आरो फिल खाया नांगिया नों भोट दिन्दिसिम आरो फायदे जों बन तिनै आरो ता फायदे हनि जों गो बेक खायगा जों आरो TWF दङ मेन पार्टी दङ ते YTF दङ जों तिनै बन और रामचंद्र घाट नों ता का फायदे जों आरो ते काना नांगिया हनि जों तिनै बन बिनगर थाङै बन जों प्रतिबाद खायो ओमफ्राय MLA खौथि ताम खानाखा बताम सा MLA फार्स्ट बस सामानि नर प्रमाणदारि मानो आनि नग जे डेविड फाइमानि ब लास्ट ब निजिन गसिका डेविड काइसा बीजेपी नि प्रार्थी आनि थानि ब आसिबा नाहारा फायन छौ आरो बिन ठकाय मानजाखा किन्तु आसिबा नाहारा थये बिन आरो हर बटयसे ब डेविड न लगिरि वै पुरा रसराज नगर बाय आर सिगाट हर गुरिखा ब 26 तारिख हर चिनि थानि प्रुफ दङ बिनि गारि बिन लगी थामानि दफानि दालाल बुबाग्राना दुकारिखा जातिनि दालाल जों बन रामचंद्र घाट कारियाते रामचंद्र घाट फायथुं जों आबन दाबि आं रिक्वेस्ट खायो आरोनि जे जोंहाय बथा दफाना हामजांनाय बुबाग्रा नेतृत्व दंनाय रक माननायनि बरक बन जेबा बे हपुं सापुंखे कस्त खायो रिखा बरक बसिनो दं ओ बरक बतै आं खाखायो बब आव तिनि तेमा हाबग्लाक नि खाखायो गे बटे जोंनो हिंखा नर आनो बीजेपी थाना बागै दम दिखाय दागि फाय जों आफराबो साया जों बीजेपी थाना दं थायाथ नों किन दफानि दालाल जेम्स बनो जेबा बे सुबाय 2023 इलेक्शन जिदिर हका किन्तु बिनि मेन दायित्व तो माने और जे जेम्स तिनि सामरि फायतानि बस से सकां जेम्स न माननाय नि तुय रामचंद्र गानि बररक बाय सिनिनो नांमानि किन्तु बा सामुं खाइया दिनि नग सालखाय मथा हनि खायो हरखाय ब बीजेपी नि फिल खायदों स्वर्ण कमल ज्वेलर्स प्रेजेंट्स विवाह स्वर्ण उत्सव 19 जनवरी से पूरे वेडिंग सीजन तक वेडिंग ज्वेलरी खरीदिए और जीतिए एक रोमांटिक कपल ट्रिप टू वियतनाम। पाएं गोल्ड ज्वेलरी पर अप टू 25% मेकिंग चार्जेस ऑफ और डायमंड ज्वेलरी पर 100% मेकिंग चार्जेस ऑफ। साथ ही लकी ड्रॉ में जीतिए 2 फैमिली ट्रिप्स टू कश्मीर। हर परचेज पर अश्योर गिफ्ट और हॉलमार्क्ड ओल्ड गोल्ड एक्सचेंज पर कंप्लीट वैल्यू। सिर्फ स्वर्ण कमल ज्वेलर्स।